Sini kila ti pramotha block committee nengai tini seng joto general body hunai kaisa meeting khailaimani dipor 12 ni sini senglaimani tabok jora price chaita bunaikha seng bibinno issue bibinno agenda no tui seng tini sukrugui sini YTF TWF or jaga bibinno berem ni sini netitro phaikha general secretary central ni phaikha district ni phaikha block committee regional primary monitoring joto no phaikha borok bai seng joto khapurui kok sukrugui salaiui seng tini buskango je sini seba o sebano seng tei busini ti pramotha no ti saikilangani bangui seng koyekta agenda no tui tini kok salaimani বিশেষ খাই এক নাম্বার দঙ্গু जों फाइनाय सम्भावना জানুয়ারি फेब्रुवारी सिनि विलेज कमिटी नि बुथ चंगमारिंनाय अ चंगमारिओ जों तिप्रामो थानेंगै सिनि किल्ला ब्लॉक प्राय 16 टा बिसि दंगु अ बिसिओ जों 16 टा व 16 टा न पाइनाय अमहायके सिनि प्रिपारेशन दंगु जों कायसासानो सिनि कैंडिडेट नो जों मेचैया फुं पाइरेनो न पाइरेनो इवेंट जों अर जागाव आन कन्टेस्ट खाइसानो पाइनाय अमहायके सिनि आशा दंगु जों 16 टा व 16 टा न सिनि तिप्रामथा ब्लॉक दखल खाइनाय अम जों तिनि सुक्रुगै सालाय सिनि ब्लॉक कमिटी बाय सिद्धांत खाइजाक तासारा बुसकांगो सिनि कायसा कटर सिनि TWF किला ब्लॉक कमिटी नि तुई दुलमुंगै कायसा ब्लॉक जों डेपुटेशन रवानी थांगै दंगु ब जानुवारी 10 तारिख नि आगे नेंनाय विभिन्न दाबि दंगु आरो जागा सिनि रेगा ठीक भाबे सिनि तिप्रा और सिनि किलाम चाइनि जायखे मातांगिया तासारा नग नि जामेला अम हाइरक दंगु विभिन्न भाबे जोंनो सिनि जे किलाव तंनाय सिनि तिप्रा मथानो विभिन्न भाबे हेरेसमेंट खाइ अ तंनाय बर्तमान जे सिनि एमएलए रामपद विभिन्न भाबे जोंनो खाइ दं बत्रनो जों खायन बांगैनो प्रतिबाद खायन बांगैनो जों ब्लॉक सिनि TWF नि तुई दुलमुंबाय जों कायसा कटट सुबांनाय अ सोबा जों बुसकां अवश्य तेबायसा प्रेस मीट नि बिसिं ति तारिख रक साख्लाय जागनाय आंखे जों अमा हायखे तिनि कयेकटा बुसकां तै बुसिनि कटर सिनि YTF बुसबा खायनाय सिनि सोशल वर्कर बुसं सेंगै दङ YTF बिसिं तै अमा हायखे सिनि किला तिप्रामथा तै बुसकां जों काहाखे बुबाग्रानि आशीर्वाद नावै बुबाग्रानि नाहर मुंनाय बन आइडियोलॉजी न तैने जों तिप्रा मथा किला ब्लॉक नि सामुं तांनाय अमा हायखे जतन खापुरजाक तिनि अमा हायखे न जतबाय मिलिवै कायसा सिद्धांत खाइजाखा अ सिद्धांतनो तिनि जों मीटिंग आसबै जतबाय मिलिवै खाइजाखा हाय जतन हामबाय बाय तिनि जों 12 टा लिसिनि ताबक 4 टा जरा काहमा खलाय सिनि मीटिंग पाइलाय माखा आर जागाव जों जनरल बाय YTF बाय सिनि TWF बाय खलाय जों जतो बाय कक्साब लाय पांदा अंखा ओ कक्साब मा पांदाव जों बुसकां 10 तारिख नि बिसिंगो सिनि ब्रैरो निंगै कतर मा डेपुटेशन खाइजागनाय ब्लॉक जों खलायनाय हनै वानसक लायखा आ जागाव सिनि गोबां मा नक माया नक निरां हाया रक ओंगै तंबाय बबो खागलायजाक त्रिपुरामो थाखायनि निके हाबिया BJP खायनि निके हाबु अम हायरक केलेंकारि गोबां मा लुबै तंमोन बागै जों डेपुटेशन खायनै हनै सं लायखा तै बहायनो रेगा सामुं माया अब हायरक खलाय सिनि बर' गोबां मा हाहाकार खलाय मातांगिया मासाया मानुंगिया अम हायरक तंमोन बाय जों डेपुटेशन खायनै हनै वानसक लायखा तैबो बनि आगुलो के सिनि इयटबो खायनाय सिनि गोबां मा अम हायके सिनि वानसक लायजाक दंगो तै कायसाके सिनि बुसकां विलेज कमिटी नि इलेक्शन नि बागै जों कक्साब लायखा जों खाथैया जों वानाया तमानि के सिनि बुबाग्रानि जे दागि माने जे फोरोंमाने अमतै हायख्लाय जों खाय थांखा हंके जों कायसावबो केसेन इंया इंनाय ज जागा सिनि जत जागावनो जों कप्लाय खलायबे गोबां बुथ बाय जों सक्सेस खायमानाय हनै जों पयट खलायो अम हाय खलायबिनो जों तिनि प्रोग्राम सिनि कक्साब पान्दा खलायजाखा तै बहायनो हामबाय खातुंगो सिनि सिक्ला रक नि बागै मिया रक बर' रि गुतुं रक बागलायजाखा रां पैसा करै तै जे जानि जा सुक्ति बर' रलायजाबो बर' मानि हिंखे सिनि हामजाक मानि मारि बायसि र मावो जेसे ग्रां रि गनां फानो नों हामजाक मानि करै हंखे या फारमाया फियाबा सिनि सिक्ला रक नु बेलायखा हामबाय बर' अम हाय खलायबो या फारमानि पान्दा रि गुतुं गसां मानि जरावो करै जों बाहार आयां हासुक रक नायखा हंखे हरक बाय हर तंगुसि हपुंमा आइमानि रक दं
Afia ba hai jora boro bag mani bagi boro no belai kini hambai tei bahai ne sole wi tongnai sini buskang ro boro hai klai ri bag mu pandar ro boro khaipinai hlei tini saklai wi sono ro kabin bagi boro no belai ke hambai tei jo to sini ro kilani tangsong sebani sengkrak tangsong okra ro jo to na hambai ro wi oro no ani kok sama